लोगोफोर नै नाराबारिया जोंना दालिया एक दै गैयैनो जाथारला दै नांगौमोन दा बिनिखायनो जोङो दिनै जोंनि कालानदि बान्दो आफादाव जोंनि सानजा शाखायाबो दङ नालाय बेनिखायनो दिनैनिफ्राय बान्दोआ जोंना जागायजेनबाय थौ नायलांनि जोंहा बान्दोखौ माबायदि बिसोरलाय माथो ज' जाबावबाय बिसोर माथो ज' जाबावबाय बिसोरो जौ एसे जौ होगोन नामा बेखौलाय बिराद नांबावगोन ना होमबा फाव सैबोनांगोनलै बेखौ जुदि गोजौ खालामबा फाव सैबोनांगोन बेखौ ओरै लाबोबाय थानांगोन ओमफ्राय बिनि सायाव जाहाथे आलि जानाय बैबायदि खायथ्रा जाबनांगौमोन खोमा बैबायदि दावखोबोनांसिगोन बुस्थुआ ओरै दैया जेनेबा बुले माबालांनाय आरो दै देरबाबो एसे गोजौ माने बोहैहो